जों अलरेडि डेपुटेसन रमाया हलो तापर पुलिस प्रशासन जों आगोल टाइम देखा 2-3 दिन बिसिङाव जों जुदि जों कुनु सलिउसन खारि हांगे जों आसाम आगरतला रुट जों इन डिफरेंट टाइम जों ब्लकेट नायनि साखा जों ता पर्सन क'क्राझार 2-3 दिन बिसिङ कुनु सलिउसन बर' रोनाय जों क'क्राझार बै साखाजों कुनु सलिउसन 2-3 दिन बिसिङ ओइया हांगाके जों टेप आन्दोलन कत थांनाय दङ उंनि मानो जों आसाम आगरतला रुट फाना इन डिफरेंट टाइम नि बागै जों रुट ब्लक खारि मान हायसै तामनि माके जों बर'सन क'क्राझार बर'नि कमत बर' बसुन्दार नायखाना आबनि आबा जों नेक्स्ट जों स्टेप ना थांगौ तामनि आं फैला फुरुन साखा बीजेपी रो किरिजाक ताबु 2023 बीजेपी शेष फैया त्रिपुरा मता सिमन तंसियो पार्टी 2023 नि बागै रेडी जाक बीजेपी रो किरिजाको बीजेपी रो साइमानो त्रिपुरा मता फासिनाय 23 बरक तांगो जों नरमरना थि कर्मी रो केस रो फल्स केस याबा अफ फल्स केस बर' सुनारि बसकां साला अ तमुं तं बर बिट केस मासि तंला बीजेपी नो जों नायनाय बर' बुसक क्राक जों थानाय याबा जों आसे क्राक थायो जों आं फैला फुरुन थाजाक थि तेरा मथा वायलेंस हामदगिया चिन तेरमथानाव जीवनाव वाइसलाय हामदगिया जों शांति श्रृंखला जों बजायसे राजनीति खायोसि या बसकां सालो तोरि अमृत तमुं तंगा जों मासि तंला तब कतर आंदोलन ने तब कतर को हायसि अबागै जे पुलिस को मते जों 2 दिन जों नासिनाय 2-3 दिन जों सलिउसन या जों नर्मल तिनि जों आम पर नेक्स्ट स्टेप तिनि जों आसाम आगरतला रोड जों जेनाफोन जों इन डिफरेंट टाइम बय जों ब्लक खारिमान हायसि हमबाय रमजान बागै 3 दिन टाइम दि ना अताय अलका कथा बुंरि जारा रमजांनाय बो ते बाद बाकी बो गरनो एरेस्टा खायदों एबं सलिउसन मारनाय हायसि एरेस्ट इमिया सलिउसन मा खायनाय तामनि माका बर फल्स केस रो फेक केस जे केस जे गटना बर करै जे गटनानि कोन एविडेंस कर पुलिस कोन एविडेंस कर जे बर खायो नै आ फल्स केस बीजेपी रो माने अब का साया का फुला फुला जों इन डिफरेंट टाइम बय जों जेना लामा जों ब्लक खारिमान हायसि हमबाय